दिल्लीनिफ्राय जोंनि उदालगुरि माजबाटआवहाय फैदोंमोन अब्लाना ट्रेनाव आंहा सासे लोगो जादों बे मानसिया बबेनि आं बेखौ मिथियामोन नाथाय बेबो आंनि खाथि खाथि फैबाय थानायखाय आं बेखौ बुंबाय आरो ओइ नोंनि मुङालाय मा मुं बे गावनि मुंखौ खोन्थाबाय बिथाङा दा बुंबाय आङो माजबाटनि साहा मोनसे जायगा दङ बिथिं गामियाव आं बेयावसो थांनो ओंखारदों अब्लानो बेबायदि बुंनायाव बियो मा बुंखो आंबो थांगोन नोंदों होनबाय आं बुंबाय नाङा आं हिनजाव दंखायो आं नोंखौ लाङा बे बुङाखै आं थांफागोन होनबाय थायो इंलिससो मानसिया दा इंलिसाव बुंनायावथ' बुजिया नोंथांमोनहा बे बर' बुंना होदों आरो बेनिखाय फैगोन होनना बुंनायखाय आं लाना फैथाबबाय आरो बेखौ उफाय गैया अब्लाबो उन्दुनायखौ आं गुबुनाव दोनगोन बिनिखौ आंहा बेलेगथिं थाहैगोन आरो आं बेखौ लोगो लाफाया दायो आं बिथांखौ खावलायदों Now I request to come here, Miss Sasna, Miss Gamitsina Mudla, Mukunaiba, Miss Sashan Bunia, or Buriba Naslimba, Miss Henbunia. Please come up on the stage. How are you? No, you know. Bukan kuasa, orang-orang yang rasa siapa yang dia, siapa pun dulu, ini kerjaan dan memang mengai, dia dalam burik je. Sudah bikin lagi menang. Lau megon. Eseबां गोजानाव दङ? बिथाङा आदथा फैनानै गोजोननाय मोनदों। नोंथांमोननि न'आ बेसेबां गोजौ आं नुदों माथो नुनो हाग्रा बारिखौलाय। नोंथांमोननि महर मोखाङा जोबोद नालेखा गैयि गोजा नोंथांमोना जेसेबां हायो जेनबाय था मानसि जिबनाय दङ My friend Thomas is very beautiful. Aku muda ya, dia pun hai kakak nanti. I love you. Alhamdulillah. Kita sebenarnya berlapsa dalam dalam kita harus berkaya. I like the Buddhism. Orang nangga tu kena बिथाङा जेब्ला थांफिनगोन अब्ला बर'नि आर'नाइ दख'नाखौ बायना लांगोन होनबाय दा बारा ला नोंथांमोना बेसेबां गोजानाव दोङो खाथियाव दङ and honesty. Yes. जोंनि गेजेराव मा होनना बुङो बर'फोरनि जि जानाय एन्थाब आरो अनासि बेखौ एसे लांगोन होनना बुंदों खालाङा होनना बुंदों मोजां मोनदों dia आंनि गस्ला सार्टखौ जोबोद मोजां मोनदों Andas hinjau dia. No country in top here. No country. No country. No nabacha. No country. Bukan kau mega yes. Bitangan dia country ada nabacha sama mungkin ada je berjuang mendengman. So I have seen the jungle man in the jungle. The new man. Okay, it's alright.
नेवलाय खांख्राइ नेवलाय आरो what you can do खासियाव न' बिलो here खासियावखौ बेयाव मोननाय जाया I was coming daily to Guwahati. मोजां आं जेब्ला दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम फैदोंमोन I'm not living in Guwahati. आंनो फैसा हर ना बुंबाय Hello. Look at the nice नोंथांमोननि फट' खेबनायखौ आरो मोखां दामजानो गिदिं बिथाङा हाथायबा फुना फैनाय फैयाखै हाथायखौ फुना फिसिदों अब्लाबो मालाय आमेरिकानिया मोजां लायोथ' बै पारफर्मफोरखौ मोजां नुदों सौनाय नङा The sister they're dancing very good. This is a dance like. सिख्लाफोरनि मोसानायखौ नुनानै गावगायाबो जोबोद मोसाफानो लुबैदोंनो रोंमोन ना रोङामोन But our youth dance like this. गावसोरनिया बेबायदिसो मोसायो आरो abang ikai pun sini ya. I have brought the camera for you see. Bicara apa tu Amerika mereka, pakai malam tu nas kencang tu bis cuma naik. Yang sasa hayu. Yang silang di sini bang. Kamu nama kamu muzang bukan lah. Bisa dia muzang bukan paham masuk ini. Bang ini. Muzang hai naik dah bang jabai. Kita ni bekai merah bang ni ke jetlap jetlap. Nanti mau nak okey sabun dia makan tu semua ni lah, ada biskuit juga banyak.